खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै पुलिसा लाख रां बोखांदों। नागरि जुलि ANLP प्रजेक्टआव सासे लेबारनि जिउ खहा। नामरुबाव गिख्रंथाव अर खामदों। जनायाव थाइनै मैदेर हाथाइ जब्द खालामनो हादों पुलिसा। सालबारि फरायसालिमायाव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। सालबारियाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों खुंफुंनाय बेसेन नाङै हारिमु मावबादाया थुंगेबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिसायख'थिनि नेम खान्थि बायदियै रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै लाख रां बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि जिन्तु हाजरिकाखौ STFआ हमदों। बिसायख'थिनि नेम खान्थि सिफायनायनि दायाव हमदों जिन्तु हाजरिकाखौ। मख'नो गोनांदि जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै बिसायख'थिनि खान्थि बायदियै रायजोनि खना खनला नाका चेकिं एबा सिग्रोमनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो लखिमपुराव नोगोद 5,86,000 रांजों लोगोसे प्रदेश कंग्रेसनि नेहाथारि जिन्तु हाजरिकाखौ हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिन्तु हाजरिकाया लाख रांखौ बिसायख'थिनि खामानियाव बाहायनो लांदोंमोन होननानै सन्देह खालामदों। बेनिखायनो गेबेङै मिथिनो थाखाय जिन्तु हाजरिकाखौ लखिमपुर थानायाव जेरा खालामदों। गुबुन फारसे खुंथायनि गोख्रों रैखाथिनि गेजेरावबो बुधबारखालि करीमगंजनि निलाम बाजाराव नोगोद 22,95,500 रां जब्द खालामदों। AS08A0614 नम्बरनि बलेर' गारिनिफ्राय बोखांदों नोगोद 22,95,500 रां। फ्लाइं स्क्वाडनि सिग्रोमनायखौ नुनानै ड्राइभारा गारिखौ लाना खारलांनो नाजानाय समावनो बलेर' गारिखौ हमो आरो लाख रांखौ बोखाङो। बे जाथायजों लोब्बा लानानै आब्दुल सुबुर मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। तामुलपुर जिल्लानि नागरि जुलि ANLP प्रजेक्टआव दिनै सासे लेबारनि जिउ गोमादों। खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब इथा बानायग्रा मेसिनाव हाबनानै सासे लेबारा जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुंखौ 65 बोसोर बैसोनि अजय बसुमतारी होननानै सिनायथि होदों। बे कम्पानियाव थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो खामानि मावगासिनोमोन अजय बसुमतारीया। बेनि बागै मिथिनो हानाय बायदिब्ला अजय बसुमतारीया दिनै मेसिनखौ हुगास्रांनानै साफा खालामबाय थानाय समावनो मेसिनखौ सोरबा सुबुङा अन खालामनानै होनायाव अजय बसुमतारीया मेसिन सिङाव हाबलाङो आरो जाथायसालियावनो जिउ गोमायो। उननि समाव मेसिनखौ हाखावनानैसो अजय बसुमतारीनि गोथै सहखौ बख'नाय जायो। नाथाय बे जाब्रबथायनि उनाव कम्पानिनि बिगोमा सामलायगिरिफोरा गासैबो जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांजोबो होननानै गोख्रोङै अजद थिखांदों। ओरैहाय बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय सोमजियो आरो खुद्रिखांनाय रायजोफोरा कम्पानियाव थांनानै पुलिस बिफानजों दान्थे बिदान्थे जाहैयो आरो इथा बानायग्रा मेसिनखौ बुफाय बुसि खालामहैयो। बेजों लोगोसे अजय बसुमतारीया खामानि मावफुनाय समाव मेसिन चालु खालामनानै होग्रा सुबुंखौ नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। बुधबारखालि हराव नामरुप सनालि तिनिआलियाव गिख्रंथाव अर खामदों। थांनाय हराव नामरुप सनालि तिनिआलिनि साहित्य सफा आलासि जिरायसालि न'मानि साखाथियाव थानाय फालांगियारि फसंथानाव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनायाव गंथाम गलाया 80% खामनानै सेवहांगार जायो। बेनि अनगायैबो पन्डित इलेक्ट्रनिक्स, विजय कमिउनिकेशन सेन्टार, नामरुप जुवेलारि, एटि कौली दुटी पाट, रातुल अप्टिकेल आरो लक्ष्य सिल्क मुंनि माखासे गलाफोराबो एसे खहा जायो। बबेखानि मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जुनैनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों। हर गेजेराव ब्लाव अर जोंनायखौ नुनानै अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरो आरो अर खोमोरग्रा बिफाना 2 घन्टासो सम नाजानायनि गेजेरजों गिख्रंथाव अर खामनायखौ खोमोरनो हायो। आसाम अरुणाचल सिमायारि ओनसोलाव जनाइनि खेमी गामियाव बुधबारखालि गुवाहाटी STF आरो जनाइ पुलिसनि जथाय संदाननानै सिग्रोमनायाव थाइनै मैदेर हाथाइ हमनो हादों। अदेबानि बेजों लोब्बा थानाय रावखौबो हमनो मोनाखै। लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय समावनो खाबु लानानै माखासे दुथांफ्रा स्रोदै जनायाव सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हादों।
नाथाय अब्लाबो पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम अरुणाचल सिमायारि ओनसोलनि केमि हालामाव सानै सिखाव फालांगिरिया AR090907 TVS मटर साइकेलजों लाबोबाय थानाय थासारियाव गुवाहाटी STF आरो जनाय पुलिसा हमनो हादोंब्लाबो सिखाव सिखारिफ्रा मैदेर हाथाइखौ जायगायावनो गारनानै खारग'लाङो होननानै मिथिहोदों। बाक्सानि सालबारि फरायसालिमानि सिथ्लायाव फोरोंगिरि फरायसाफ्रा मेहेर गोनाङै आगु रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 9 रिंगासो समाव गोथार फिरफिला बिरहोयो सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। बेनि उनाव गोजोन आरो सान्थिनि थाखाय खौसेथिनि आरो जौगानायनि थाखाय गुफुर फारौ जरासे बिरहोयो सालबारि फरायसालिमानि अनसाय आफादनि आफादगिरि डक्टर हरिश दासआ। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गेदेरफोरखौ मान होनानै खुलुमनाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों भबानिपुर विधानसभा समष्टिनि MLA पनितर तालुकदारा। रंजालि बैसागु एबा बिहु फोरबोखौ बेखेवगिरि महरै बाहागो लायो सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर बोडोलेण्ड बसुमतारिया। बेनि उनावनो सालबारि फरायसालिमानि फरायसा आफादनि आफादगिरिया हारिमुनि सोमोन्दै गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बेफोरखौ बेखेवनानै होयो। सालबारि फरायसालिमानि फोरोंगुरु लोगो बिबुंगोराजों लोगोसे फरायसाफ्रा गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुङो आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों। बेनिखायनो सालबारि फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों जाफुंसार खालामनो हाबाय होननानै फोरमायदों खौरांगिरिनि गेजेरजों सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। बाक्सानि सालबारि फरायसालिमा गेलेग्रा फोथाराव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेसेन नाङै हारिमु मावबादाखौ सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 3 एप्रिलनिफ्राय लानानै 7 साननि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनाय जादोंमोन। बे बेसेन नाङै हारिमु मावबादाया मैया बुधबारखालि बेलासिनि 4 रिंगायाव मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों थुंगेयो। 7 साननि बे बेसेन नाङै हारिमु मावबादायाव बर' हारिनि जिउ खुंनायाव गोनांथि जानाय खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय, दोरोङारि मोसानाय बेफोर आयदाफोरखौ फोरोंनाय जादोंमोन। बेसेन नाङै हारिमु मावबादायाव फोरोंगिरि महरै बाहागो लादोंमोन निजोम गयारि आरो दैसा दैमारिया। थुंगेनाय हाबाफारियाव सालबारि दख'रा एबसुनि बानस आफादगिरि सुसेन्द्र बसुमतारिनि मासि लानानै सामलायनायाव आलासि महरै बाहागो लानानै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। खौरांनि गेजेरजों रंजालि बैसागुनि सिगां सालबारि दख'रा एबसुखौ हारिमु मावबादा खुंनो होनाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 7 साननि थाखाय मावबादा खुंफुंनाय जादों आरो गोबां लाइमोनफोरा खाम, सिफुं, सेरजा दामनायजों लोगोसेनो ख्रिस्टि मोसानाय, खेराइ मोसानाय, बागुरुम्बा बायदि दोरोङारि मोसानाय बेफोर आयदाफोरखौ सोलोंनाय नुनो मोन्दों होननानै फोरमायदों। बेनिखायनो खावलायदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु बोथोरा बर' हारिनि थाखाय मोनसे आंगो हारिमु। बे हारिमुआव जाहाथे दामजु दामनानै जों रंजानो हायो। जोंहा खाम, सिफुं, सेरजा, जथा बायदि दामग्रा आगजुफोर दंखायो। जोंनि गाननाय जोमनायजों हारिमुजों मोसानो मुसुरनो हायो। बेनि थाखायनो बे हारिमु मावथांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया। इयुन जोलै लाइमोनफोर उन्दै गथ' फंबाय बिनानावमोनहा बर' हारिनि हारिमुखौ इयुन समसिम जाहाथे लांनो हायो। मानोना बर'आ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय बड'फाया सिमां होलांदों आरो गेरेमसा माहारि दानांगौबा हारिमु मोसानाय मुसुरनाया मोनसे आयदा। बे आयदाखौ गारनानै गावनि सिनायथि, गावनि हारिमुखौ माब्लाबाबो गारनानै दिन्थिनो हाया। जाय हारिया हारिमु दङ बे हारियासो सिनायथि दङ। बिटिआर सरकारनि नाजानाय आरो सरकारनि माखासे सुबुंफोरनि नाजाथाबनायाव बर' हारिनि दामग्रा देग्रा आगजु, गानग्रा जोमग्रा आरो जाग्रा मुवा गासै मोन 13था बेसादफोरा GI टेगजों मोननो हाबाय। बेफोरनो बर' हारिनि सिनायथि होनानै गावनि बिबुंथियाव बुंथिलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।